जाबायलै ना प्लास्टिकसो जाबाय नै समायदोंना लोगोफोर नै बोराय बुरै नायलाय हेलौ गाइसमोन नै बेलासियाव जों बोराय बुरि दिंखिया मैगं खानो फैदों आरोना लोगोफोर बेसेबां मैगं बायनानै जाबावनो फैसा थाखायानो माथो थाइसेबो थाला हाजिरा मावनो फैसा थोआ माथो माइरं बायनो ना मैगं बायनो ना ड्रेस बायनो ना लेखा फरायनाय फिसा फिसौनो होनो ओंखायनो मैगं बायना जानो हायैनि थाखाय हाग्रा बारियाव माने दिंखिया मैगं नागिरला फैबाय आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बेलाय आंना हिन्जावा लामा जिङावल' खादों बेबो मैगंखौ हाग्रा गोथौ हाबाखसै लेवारखौ गियो जाहैदों बिराद दङ दिंखियाथ' नै सेस बे जिं साफा दिंखिया जोब टटेलि बे दिंखिया बे प्लास्टिकआव सोहरदो आखाइ बुंबायबा आंनि हिन्जावखौ नायदो सोरबाफोर नुवाखैबा लेवार बाजागौमोनलै आंखौ प्लास्टिकआव नै लाहोबाय दिंखियाखौ लाहोबाय आंखौ प्लास्टिकआव लाग्रानो थाब खालै आं बारा गोबाव नेनो बायो सान्दुंआबो जि मोजां अखा दोमैना होबाय जोमै खोबनानै जोमै खोबबाय सान्दुंखौ बिराद मोजां जाबाय दा बिराद दुगा ओमफ्राय आंहा ससमा गोसोम हमलायलायनानै गाज्रिसो कमेन्ट दाहरलाय ससमा हमनायखौ लोगोफोर अयथासार दंखायोलै दिंखिया सुथि गिलु बालु दिंखिया बागान बाब जेरै नायो बिथिं दिंखिया बागान नै सारियौफाले जेरैबो सेस टटेलि बे हाग्रा गोथां दिंखिया जोब गिथाव बाथाव हाबनोनो गिथाव बाथाव दिंखिया बारियाव टटेलि बे गासिबो दिंखिया आल्ला बे मेन लामा गुदिनिखौल' खाबाय आरो ना आखाइजों मोनहानायखौल' नै ओरैजायबो सेस टटेलि दिंखिया गासिबो नै फुरा दिंखिया सारियौफाले गासिबो दिंखिया आरो दिंखिया बिराद दङ दिंखियानो गाब्र'गोनबो हाखर दंलाबायोमोन गोदो बे सेराव जाम्फै दंलाजोबथारो थोआखै दाबो जाग्रायानो सानैल' दाबो थोआ बुरजा जाथारबाय प्लास्टिक गिदिरजों प्लास्टिक जानोसै बोथोरा बिराद मोजांलै थान्दानो सान हाबसि बावनो देनजार ससमा गोसोम हमलायबावबाय ओमफ्राय आंहा जाम्बा स्टाइल नुखायो साना हाबसै दाउब' होनालै बेखौ दाउ गुलदुब होनो जोंनिथिंजाय बेखौ बे गाबनायखौ दाउ गुलदुब होनो माबायाव खर'आव खिंगुर गोनांलाय बियो थफाबानो दुब्लि बारियाव गाबदों सेहरदो प्लास्टिकआव होद मा फुङै थालाबायनांगौ जेरै नायो बेयावनो दिंखिया बरिया जाबाय नै सेंग्रेल गारनाय लामाया जाबायलै ना प्लास्टिकसो जाबाय नै समायदोंना लोगोफोर नै बोराय बुरै नायलाय